खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 29 जुन 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि साननायफोरा जाफुंनो गोब्राब जागोन, गोसोआ लोरबां जागोन, गुबुननि बोसोन आरो मदद लानांगोन। वृष राशि बेफार फालांगिया गोग्लैसोगोन, सानै हयै थिरांथा लानांगोन, गोसोखौ गोरा खालामनांगोन। मिथुन राशि गोदान हाबायाव आखाइ होनो थाखाय गाहाम सान, बोथोरनि लोमजानाय जानो हागौ, सावस्रिनि सायाव नोजोर होनांगोन। कर्कट राशि गोजान लामा दावबायनांनो हागौ, देहाया मेंग्लिगोन, फाहामगिरिनि बोसोन मानिना सोलिनांगोन। सिंह राशि सोलोंथाइ लानो मोजां खाबु मोनगोन, थांखिखौ जाफुंहोनो हाबा मावनो हागोन, नखराव जौगानाय फैगोन। कन्या राशि गोरोन्थिफोरनि थाखाय साजा सहायनांगोन, नखराव इसोर सिबिनाय थानांगोन, बयखौबो मान होनानै सोलिनांगोन। तुला राशि नखरनि रांखान्थियारि थासारिया गोग्लैसोगोन, गोबां गोब्राब हाबा मावनांगोन, गुबुननि सायाव सोनारनो गोनां जागोन। वृश्चिक राशि लोगोजों गोसो गोरोबलायै जागोन, नंखायदायनि साजा सहायनांगोन, समाजाव मुं सुजागोन। धनु राशि बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाया बांगोन, नखराव गोजोन जागोन, बयबो खौसेयै रंजा खुसियै थानो हागोन। मकर राशि थांखि लानायखौ जाफुंहोनो हागोन, खामानिखौ लानानै दावबायनांनो हागौ, लोगोफोरनि मदद आरो बोसोन होनाय मोनगोन। कुम्भ राशि नखरनि रांखान्थियारि थासारिया गोग्लैसोगोन, खामानिफोरा आद्रा थालांगोन, गुबुननि मदद लानाया गोनां। मीन राशि मावनो लानाय हाबाखौ जाफुंहोनो हानाय नङा, देहायाव सानाय सुनाय बारायनो हागौ, साना दुखुजों बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।